Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा नोंथांमोननो latest update बेनो जाबाय veterinary department नि दा बेखौ लायोब्ला course खौ लायोब्ला training खौ लायोब्ला नोंथांमोना साख्रि मोनगोन सिदा दङ 450 ST आव दङ 41 बेखौहाय आं नोंथांमोननो awareness होनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों जाहाथे नोंथांमोना फिउचारावहाय veterinary field assistant post फैयोना बेयाव नांगौ जायो आरो जोबोर इम्पोर्टेन्ट नोंथांमोना बे ट्रेनिंखौ लानांगौ आरो नोंथांमोना मा एडमिशन लानांगौ आरो लोगोसे नोंथांमोननि थाखाय एक्सट्रा सिट फैखायो आरो नोंथांमोननो साख्रिखौ होनाय जायो दा अनलाइन जागासिनो दङ आं गासैबो डिटेल्सखौ होगोन जास्ट नोंथांमोना भिडिअखौ नायलां मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन कमेन्ट्सबो खालामनो हागोन नोंथांमोना आरो लोगोसे गोदानै फैनायफोराबो चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन मानोना नोंथांमोना जबनि जेब्लायबो आपडेट मोनो बड' जब इनफ'आव दा जों टाइटेलाव फै जों गाहायाव फैनानै जों बेयाव नटिफिकेसन नायगोन अके दा बे जाबाय अफिशियेल नटिफिकेसन दा जों बेयाव गासैबो डिटेल्सखौ मोनगोन लोगोसे नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन डिसक्रिप्शनाव दङ दा बिनि लास्ट डेटआ जाहैबाय 27 अक्ट'बरसिम गोबां टाइम दङ सिटआ जाबाय 450 स' बिनिफ्राय नोंथांमोननो मानो भेकेन्सि ओंखारगोन कन्ट्रेक्टसुवेल होननानै 269 मोनसे बेनिफ्राय 181 मोनसे बेखौहाय फैबाय थानाय समाव नोंथांमोना मोनगोन जायफ्रा बे ट्रेनिंआव जोबो एबा पास जायो नोंथांमोननो डाइरेक्ट कन्ट्रेक्टसुवेल जब होनाय जागोन बेखायनो जोबोर मोजां चान्स दङ आरो एनिमेल हासबेन्ड्रियाव जेब्ला साख्रि ओंखारोना अब्ला बे ट्रेनिंखौ लायोबा नोंथांमोना एक्सट्रा स्पेशल खथा मोनखायो आरो नोंथांमोनासो अनलाइन जायो दाखालि ओंखारदोंमोन VTC आव होनाय बायदि मोनसे दा बेबायदि रोखोमनि आरो बे डिप्ल'मा थानांगौ दा जोंनिया लाया नालाय बर'फोरा आं बेखायनो बेयाव एवारनेस हिसाबै लाबोदों STP आवनाय 41 गाहाम पस्ट दङ नोंथांमोना लानांगौ बेखौ आरो जेनेरेलावबो 231 दङ बेखौ थायोब्लासो जों अनलाइन खालामनो हागोन बैसोआ 18 इयार्स नोंथांमोना मिनिमाम गाइसनानो 18 इयार्सनो बेनिफ्राय मेक्सिमामा जोंना 35 इयार्स ST हिसाबै आरो नोंथांमोना जब मोनगोन मानोना नोंथांमोननि थाखाय स्पेशल खथा ओंखारसिगोन दा बावैनो दा जायखिजाया नोंथांमोना दानिया बेयाव लानोबा बेसेबां फरायनाय नांगौ जों बेखौ मिथिनांगोन मानोना जोंनि बर'फोरा बारा लाबाङा बेखौहाय बेखायनो जेब्ला साख्रि ओंखारोना अब्ला जोंनि बर'फोरा बेयाव बांसिन चान्सखौ मोननाय जाया एबा जोंहा इलिजिबल जाया बेनि थाखायनो जों अनलाइन खालामनो हाया दा बेखायनो नोंथांमोना कर्सखौ लानांगौ जायफ्रा ओरैनो दङ बा नोंथांमोना इन्टारेस्टेड दङ बेखौ लानांगौ अनलि 1 इयार जायो बे कर्सआ अके दा बेयाव लानोबा दानिया फैदो क्वालिफिकेसना मा नांगौनो दा नोंथांमोना HS पास खालामथारनांगोन HS पास खालामनांगोन साइन्सनि जानांगोन लोगोसे साबजेक्टआ बाय'ल'जि मोनसे थाथारनांगोन होमबासो हागोन नङाबा बेयाव हाया आर्ट्सआथ' हाला बेनिफ्राय साइन्सब्लाबो नोंथांमोना बाय'ल'जि साबजेक्ट थानांगोन अब्लासो बे ट्रेनिंखौ नोंथांमोना लानो हायो देन बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जाम फिसआ दङ 150 ST हिसाबै दा जोबोर खम सिदा 450 बेनि गेजेरावथ' मिथिखाबाय ST आ दङ होननानै आरो बेनि अनलाइना सोलिगासिनो दङ आरो लोगोसे नोंथांमोना मोजां खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनाहाय खालामनो हायो अनलाइना जागासिनो माने 28 निफ्राय जागोन आरो आं जास्ट एडभान्स होखाबाय जागासिनो होननानै दा बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ मा नांगौनो नोंथांमोननि HSLC नि डकुमेन्ट्सखौ नांगोन बेनिफ्राय PRC नांगोन PRC आ एडुकेसनेल पारपसआ बेनो जायो नोंथांमोना एडुकेसन PRC HSLC HS नि एडमिट मार्क सिगनेचार जोबथारगोन बेनिफ्राय फट' नांगोन स्केन कपि सिगनेचार नांगोन आरो नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेटआ कास्टआ बेखौ नांथारगोन बेनिफ्राय जाहाथे नोंथांमोना मोजां नायनानै बेखौ फल' खालामनानै अनलाइन खालामनो हायो आरो जेब्ला नोंथांमोना एडमिट होगोन आं नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन जाहाथे नोंथांमोना मोननानै डाउनलड खालामनानै लानो हायो दा बेनो आरो लोगोफोर बे PDF फाइलखौ नाय नोंथांमोना डाउनलड खालामनानै गासैबो डिटेलखौ नायजोब जाहाथे गासैखौबो नायनानै बुजियो देन बेनिफ्राय नोंथांमोनखौहाय मोनसे टेस्ट लायो आरो बे टेस्टआव नोंथांमोनखौहाय माने एडमिट होयोब्लानो नोंथांमोनखौ लेंहरगोन आरो मोनसे टेस्ट लागोन आरो बेयाव पास जायोबा नोंथांमोनाहाय बे सिटखौ मोनगोन आरो देन बेनिफ्राय जायफ्रा ट्रेनिंआ जोबोना 1 इयार अनलि जोबो अब्ला नोंथांमोना स्पेशल खथा ओंखारगोन बुंखादोंमोन नालाय बेयाव माखासे पस्ट सिगांनि मेनसन खालामनाया बेखौनो नोंथांमोना कन्ट्रेक्चुवेल हिसाबै साख्रि मावनो हागोन आरो रेगुलारबो जानायनि चान्सआ थाखायो मानोना रेगुलार पस्टआ फैयो नोंथांमोना चान्सखौ मोनगोन दा बेनिफ्राय बेयावबो मेरिट लिस्ट थागोन जायफ्रानोखि मोजां पारफरमेन्स एग्जाम होयो बा नोंथांमोना टेस्टखौ मोजाङै लिरो अब्ला मेरिट लिस्ट थागोन दा मोनसे केटेगरियाव मोनसेल' मेरिट लिस्टआ थागोन होनना बुंदों आरो ST आव बा नोंथांमोना आनरिजार्भआव जायखिजाया जागोन आरो दा लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि आपडेट भेटेनारि डिपार्टमेन्टनि आरो गोदान साख्रि फैगासिनो दङ दा बावैनो अक्ट'बर हाबनाय लोगो नोंथांमोना गोदान पस्टआव चान्स मोनगोन एप्लाइ खालामनो जेरै FADCL फरेस्ट आरो लोगोसे गोबां डिपार्टमेन्टआव लोगोसे BTC आवबो साख्रि फैनायनि चान्स दङ नोंथांमोना जास्ट नेथ'दो जेब्ला इनफरमेसन मोनगोन ना अब्ला आं नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ लाना फैगोन दा लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै लादो